थांनि आरो जों कार्डआ एसेबां माने टाइटबो द्राय नङा आरो एसेबां माबाद्रायबो नङा आरो थिगानो बे सोलियो बेखिनिखौ जोङो आइडि कार्ड हिसाबै बाहायनो हागोन बेयाव प्रिन्ट खालामगोन जोङो माबा इंकजेटजों दा जोङो प्रिन्टाराव थांनि आरो जोङो फट'शपनि गेजेरजों बेखौ डिजाइन खालामनानै दा आइडिखौ जोङो बानायनि मोनसे बेखौ टेस्ट खालामगोन जों बेखौ पर्ट्रेटबो बानायनो हागोन ओरै आलायनायखौ खालामनो हागोन नङाबा ओरैबो खालामनो हागोन जोंनि गोसोनि खोथा आरो बे जों बानायनायनि खोथा दा आं बेखौ पर्ट्रेटै बानायगोन ओरैयै पर्ट्रेटै बानायोबा जोंना ओरैजाय जागोन फट'सफ्रा ओरै थागोन दा बिदि बानायोबा बांसिन जोंहा श' जायो बेनि थाखायनो आङो केनन जि सिरिस जि 2000नि गेजेरजों आं बेखौ बानायगोन दायो जोङो डिजाइन खालामनि थ्रु लेपटपाव दानिया फैबाय जोङो कम्पिउटाराव गिबियावनो जोङो बेखौ एडब फट'शप जों अपेन खालामगोन एडब फट'शप अपेन खालामनानै जोङो बेखौ स्केलजों जोङो आइडि कार्डखौ जोङो स्केलजों जों सुनानै लागोन स्केलजों सुनाय माने जोङो सेन्टिमिटारावबो सुनो हायो आरो जोङो बेखौ इन्सियावबो सुनो हायो दा सेन्टिमिटाराव सुनो थाखाय नैबे सेन्टिमिटारखौ नायनांगोन जोङो नैबे सेन्टिमिटार सिएम सेन्टिमिटारखौ जोङो गिबियावनो सुनसै सेन्टिमिटार हिसाबै दाना जोंना बेसेबां 8.5सिम ग्रोब जादों नै दा बेनिखायनो 8.5 जोंनो विड्थ लागोन ओमफ्राय हाइटआ जोंना जागोन जोंना 5.4 जादों ओंखायनो 5.4 जोङो बेखौ हाइट माबाखौ लागोन हाइटखौ थारमाने जोङो बेखौ ओरै पर्ट्रेट जुदि खालामोबा वेटआ जागोन जोंना 5.4 ओमफ्राय हाइटआ जाहैगोन जोंना 8.5 दा जोङो बेखायनो जों निउ जेब्ला जों क्रिएट खालामगोन लेयार निउआवनो जों बानायखागोन बेखौ कास्टमाव दोनदों बेनिफ्राय आङो बेखौ सेन्टिमिटाराव दोनसै बेखौ सेन्टिमिटाराव दोननानै ला पिक्सेलखौ एसे हाइ दोन 8.50 माने 50 माने 50 आरो बेनिफ्राय आरो जोङो वेटखौ जुदि ओरै पर्ट्रेटै खालामोबा आं बेखौ 5.40 थारमाने बेनिफ्राय हाइटआ जाहैगोन जोंना 8.50 एसांखिनि जागोन दायो जोङो बेखौ वाइटआव ला बेनिफ्राय आरजिबियाव दोनबाय जाबाय CMY नङाबा नैबेयावबो दोनजायो CMYK नैबेयावहाय बेयाव दोननानै जोङो बेखौ CMY माबायाव दोननाङा RGBयावनो दोन जोङो ओमफ्राय बेखौ क्लिक खालामदो जोंनियाव आइडि सिस्टेम ग्रोब जों जाबाय बेखौ गिदिर खालामना ला बेनि उनाव जोङो दाना डिजाइन खालामदो डिजाइन खालामनाय हिसाबै जोङो गिबियावनो जोङो बेयाव बेकग्राउन्ड कालारजों होनांगोन बेकग्राउन्ड कालार होनोब्ला जोङो नैबे ग्रेडियेन्ट नङाबा सलिडआवबो थांनो हायो बिदि आरो जों हमना ला मा कालार होगोन बाव कालारखौ होगोन जोङो साप'ज माबायदि कालार होनाया मोजां जागोन कालारखौहाय एसे नायनांगोन कालारखौ माबायदि होयोबा मोजां जागोन बिदिनो दासो नङाबा ओरै एसे स्लाइड होनोसै ओमफ्राय आरो नेक्स्ट जोङो मोनसे बिनि सायावनो होबावगोन लेयार मा होनना बुंगोन जोङो बे लेयारथ' होनना बुंगौ नेक्स्ट जोङो बेखौबो आरोबाव ग्रेडियेन्ट होबावनि ग्रेडियेन्ट हिसाबै जोङो दाना इउज खालामगोन नै ओरैजाय डिग्रिखौ जों चेन्ज खालामगोन डिग्रि हिसाबै जोङो बाव कालारखौ होगोन नैबेखौ एसे चेन्ज खालामफिननि कालारखौहाय
कालारा बारा थिग जायाखै आं कालारखौ एसेबाङाव मोनाखै बेनिखायनो गोमो होबा गाज्रि जागोन नामा एसे डार्क बिदि होबाय टाइम लागोन खिन्थु बेवहाय डिजाइन खालामनायावहाय आङो नैबेखिनिखौ आरो मोनसे दंबावो जोंना नैबे बेवहाय होगोन जोङो एसे बेखिनिखौ होबाय आङो ओमफ्राय दायो जोङो बेखौ लग' आरो माबा बानायनांगौ लग'आ जोंनाव अलरेडि दंखायो अपेन खालामबाय बेनिफ्राय डेस्कटपआव थांनानै आङो थांनि दायो मेडियाम आइकनाव दोननि इम्पर्टेन्टआव दङ UN एकाडेमि हिसाबै UN एकाडेमि नै गैले बेनो लग'आ बेनो दा जोङो बेखौ माबा खालामनि जोङो निउ पेज लानानै बेखौ जोङो नैबेवहाय जि A4 साइज खालामनानै नैबे ट्रान्सपारेन्टआव लांग्रोगोन जाहाथे जोङो ट्रान्सपारेन्ट खालामनानै लानो हायो गिबियावनो बेखौ जोङो कन्ट्रल T खालामनानै एडजास्टेबल बेनिफ्राय जोङो बेखौ दाननायखौथ' जों मिथिखागौ जानांगौ आं अलरेडि फोरमायबाय थाखायो नैबे जिथुनाखि मेजिक वान टुल बेजों जोङो खनसेनो ओरै खालामनाय लोगो लोगो जों बेखौ डिलिट अपसन खालामबानो डिलिट जाखायो बेयो अट'मेटिकलि जास्ट माबाल' थाबाय दा बेनिफ्राय जोङो मेन हिसाबै नैबेखौ लांनोसै बेवहाय ग्रोबनो लांफिनसै लांबाय जोङो दाना बेखौ जोङो कन्ट्रल T थुनानै जोङो बेखौ एडजास्ट खालामसै एडजास्ट खालामनानै लग'खौ बबाव होगोन जों बेखौ उनाव एडजास्ट खालामसै दा जों गिबियाव स्कुल फरायसालिनि मुंखौ जोङो बानायग्रोनोसै फरायसालिनि मुं बानायनायनि सिगांनो जोङो बेखौ नैबेनि गेजेरजों जोङो रेक्टेंगोल इउज खालामनानै जोङो बेखौ ड्र खालामसै ब्लेकखौ होबा एसे उसुबिदा जागोन नामा ब्लेक होनानै ब्लेक जुदि होआब्ला जों बहा लिरनि स्टुडेन्ट आइडि कार्ड केपिटेलाव लिरगोन जोङो स्टुडेन्ट आइडेन्टिटि कार्ड स्टुडेन्ट आइडेन्टिटि कार्ड बेनिफ्राय बेखौ कार्डआ सफैयाखै स्टुडेन्ट आइडि कार्ड बेखौ जोङो कालारखौ होगोन वाइट होनि बेनिफ्राय जों बेखौ बोल्ड खालामनांगोन मिडियाम नङा बोल्ड स्टुडेन्ट आइडेन्टिटि कार्ड ओमफ्राय जों माबाखौ सोलायनो हायो थिगानो जेबो नङा थाथों स्टुडेन्ट आइडेन्टिटि कार्ड
स्टुडेन्ट आइडेन्टिटि कार्ड जों बेखौ एसे गिदिर खालामबावगोन उनावहाय दा जोङो कन्ट्रल टि इउज खालामनानै बेखौ गिदिर फिसा खालामनो हायो आरो जेबो नङा बेयो एसेबां स्टुडेन्टस होयोना स्टुडेन्ट होयोमोन जायखियानो जाया नैबेखौ जोङो एसे एडजास्ट खालामबावनो हागोन एसे एडजास्ट खालामबावनि जों बेखौ स्टुडेन्टस आइडेन्टिटि कार्ड जोङो गिबियावनो फैनि बेखौ एसे आखरखौ एसे खमायबावनि जोङो स्टुडेन्टस आइडेन्टिटि कार्ड जोङो लग'फोरनि साइडआव बहायनोसै लग'खौ जों एडजास्ट खालामबावनि एसे जों बेखौ सायाव लाबोनोसै लग'खौ सायाव लाबोनो थाखाय जोङो गिबियावनो नैबेखौ क्लिक खालामनानै एप्लाइ खालामग्रोनांगोन बेनिफ्रायसो जों बेखौ गोजौआव लाबोनांगोन बेयो जाबाय बेखौ एसे एडजास्ट खालामबावनि जों टेक्सटखौ स्टुडेन्ट आइडेन्टिटि कार्ड बेनिफ्राय जोङो उसखौ एसे एडजास्ट खालामबावनि ओरै लाङो नङाबा ग्रोब जों बावबो एडजास्ट होनो हागोन एसे टपआव लांनाय मोजां जागोन नामा नंदों आंबो बेनिफ्राय नैबेखौबो एसे एडजास्ट खालामबावसै बिदि बेनिफ्राय दा जोङो होगोन लेयार हिसाबै जों बेखौ स्टुडेन्ट आइडेन्टिटि कार्ड ओमफ्राय नङा बेखौ आङो एसे बे जराव होनाया साबसिन जागोन बायदि मोनदों आङो नङाबा एसे गोजौआव लिरगोन जोङो फरायसालिनि मुङाव जोङो होगोन सरि नैबे रेक्टेंगोलखौ इउज खालामबावनि बेवहाय जोङो होगोन ग्रेडियेन्टखौ ग्रेडियेन्टआ नैबावसो एप्लाइ जायो दा बेवहाय जोङो होगोन कालारखौ गोलाव जागोन भिडिअ UN एकाडेमि खैलाजुलि UN एकाडेमि खैलाजुलि बेनिफ्राय विश्वनाथ आसाम 784174 जों माबानिखौ होगोन विश्वनाथ माने आसाम
बिस्वनाथ आसामखौ जोङो ब्रेकेटाव दोननानै बिदिबो जों होनो हायो। बेखौ चेन्ज खालामनि एरियेल होनानै 11 नङा जोङो 10 आव लाफिननि जों बेखौ मिडलाव दोनगोन। एसे आर'नाइनि कालार होबायलां खिन्थु आर'नाइ बेयावहाय जोङो खनाखौ दानस'नांगोन, ग्रोब मिलायहोनांगोन ना। जों बेखौहाय ग्रोब दानस'नि नैबेनिफ्राय मोनसे लानानै नैबेजों दाननि डिस्टार्ब दाननायाव बेखिनिखौ दानबाय जोङो। रिंखौ दाननि जिहेतु ग्रोब नैबे माबाया एडजास्ट जायो बेनि थाखाय दानना लाबाय जोङो। नेक्स्ट दानगोन जोङो नै ओरैजायनिखौहाय, नैबेखौबो दाननांगोन जोङो। ओरैजायनिखौ दाननो बेखिनिखौ दानबाय। दायो जोङो मोनसेखौ एडजास्ट खालामखांनायनि उनावसो जोङो दाननो हासिगोन। सरि नैबेखौसो नांगौ जोंनो फार्स्टआव। बेखिनि ग्रोब जादों। बेनि उनाव जोङो होगोन नैबेखौहाय ग्रोब अरोना अरा, एकदम ग्रोब जादों, एकदम ग्रोब। ओरैबो फिनबावनांगोन, नैबेजोंसो ग्रोब जानांगोन नालाय। ग्रोब जाबाय। दायो जोङो बेखौ जों बेवहाय होनि। दा बे बुस्थुखौहाय जोङो एसे सायाव लाबोब्लानो जागोन आरो
कालारा एसे डिसमिस जादों बावहाय दा बेखौ जों एडजास्ट खालामगोन बेखिनि दायो जोंनि बेखौ एसे कालारा डार्क जाना दं डार्कआव जोङो बेखौ एसे वाइट खालामनांगोन जों गोरोबनाय होनांगोन नालाय गोरोबदों दायो ओरैनिखौबो जोङो नैबेखौ नैबे बाहागोखौल' जोङो दाननोसै फारसेथिं ग्रोब दानखागोन बेनिफ्राय नेक्स्टखौ जोङो बे फारसेनिफ्राय दाननोसै बेनिफ्राय ओरै दानबाय जोङो नैबेखिनिसिम सरि बेयो दाननाया ग्रोब जायाखै बेनिफ्राय ग्रोब दानबाय बेखिनिखौ डिलीट दानजाबाय बेनिफ्राय जों एडजास्ट खालामनानै नायगोन गिबियाव ग्रोब बयनिख्रुइ सायाव लाबोगोन जोङो बेनिफ्राय दानबावगोन नैबेखिनिनिफ्राय दाननानै नैबेखिनिसिम जोङो दानगोन बेखिनिखौ डिलीट अब्ला जों नैबेखौ इउज खालामनोसै गाहायावहाय ग्रोब जादोंना दा बेखौ जोङो नायनानैहाय बयनिख्रुइ गिदिरसिन खालामगोन बेनिफ्राय एडजास्टखौ एकदम ग्रोब जाबाय ग्रोब जानायखौ जों मोननो हादों बेरेनखौबो नायनि एकदम ग्रोब थिगानो दा बेनिखायनो जोङो बेखिनिखौ दोनबाय बेखिनि जाबाय दायो जोङो बेयावहाय एसे फिसा माने माबा जादों नैबेखिनियाव माबा थादों बेखौ जोङो वाइट खिनिखौ डिलीट खालामनो हागोन जागोन नामा आं एसे दानायानो मोजां जागोन बायदि मोनबाय दा बेवहाय एसेबां फिसा खालामनानैथ' रावबो नाया नालाय दा बेखिनियावनो जों दोनबाय खैला जुलि बेनिफ्राय स्टुडेन्ट आइडेन्टिटि कार्ड नैबावहाय होगोन जोङो पासपर्ट फट' थागोन बावहाय बेखौ आं वाइट कालार होना दोननि फट' बेखिनिखौ जों दा माबाखौ खालामनो हागोन माने बिनि स्ट्रक होनो हायो स्ट्रक होनाय लोगो लोगो जोङो बिनि सोरगिदिं मोनसे कालार साइजफोरखौ जों होनो हायो बेखौ जोङो दा बानायगोन बेखिनिखौ दोनथ'बाय आङो बेनि उनाव जोङो लिरगोन स्टुडेन्टस नेम गिबियाव जों लिरगोन नेम बे गुफुर जानानै दङ माबाया कालारा एकदम ब्लेक खालामनोसैखौ फिसा खालामनानै नेम बेनि उनाव लिरगोन जोङो क्लासनि उनाव लिरगोन जोङो roll number बेनि उनाव थागोन जोंना डेट अफ बार्थबो थायो क्लास नेम क्लास roll number
roll number आं बेखिनिखौ डिजाइन खालामखांनायनि उनाव होनोसै दिन्थिनोसै इसांखिनि जाहांबाय दायो आरो लास्टाव जोङो मोनसे नैबेखिनिखौ एसे बोल्ड निफ्राय माबा होजागोन नामा आं बेखौ सानदों बोल्ड एन्ड इटालिक होबालाय बोल्ड एन्ड इटालिक थिगानो 2020 खौ जों दायो पारफेक्ट मोनसे ओंखायनो जाबाय दायो जोङो बेवहाय एड्रेस थागोन जेरावनाखि माबानि मुं थागोन बेवहाय फरायसालिनि सरि स्ट्रकखौ आं बेखौ गैया खालामगोन नन स्ट्रक गैयै निफ्राय फिल ओभारले कालारखौ बेखौ होआ आङो गुबुन होगोन बेवहाय होनाया गाहाम जागोन जोङो ब्लेक होनाया हामगोन बायदि मोनदों आङो ब्लेक होयोबा जोंहा असुबिदा जागोन नामा जों एसे नायनि ब्लेक होयोबा असुबिदा जागोन नामा नंबाय आं होनाय हिसाबै डार्क होयोबा एसे गाज्रि जागोन नामा कालारखौ एसे नायनि र' एकदम डार्क थाथों दे जेबो नङा बेखौ एडजास्ट खालामनानै टटेल होआबालासिनो आङो बेखौ नै बेसेबांल' होगोन आं नङाबा नुनायाव एसे उसुबिदा नुगोन बेखिनियाव होगोन जोंनि फरायसालिनि डिटेल्स बेयाव एसेबां गिदिर जानांगौनि खोथा गैयामोन सरि बे ब्लेक जाना दं फुल वाइट होनांगोन एन एकाडेमि खैलाजुलि विश्वनाथ
Biswanath near Buddh Bazaar near Budhwar Bazaar near Budhwar Bazaar Lonpur Budhwar Bazaar Post Office Pavoi PIN number PIN 784174 email Academy Kayla Jolie Academy Kayla Jolie 19@gmail.com Kinian जोङो बेखौ 5 होनो हायो जाबायानो दायो जों बेखौ प्रिन्ट खालामनायनो हासिगोन डेट अफ बार्थ खौल'सो नांसिगौ जोंनो डेट अफ बार्थ खौ नैबे स्टुडेन्ट आइडि कार्डआ एसे बोल्ड थिगानो बोल्ड आरो थिगानो माने खिन्थु एसे फिसा खालामनानै 12 खालामनानै बेखौ जोङो एडजास्ट खालामबा ग्रोब जागोन बायदि मोनदों आङो जिहेतु जोङो एडजास्ट खालामनांगोन दायो स्टुडेन्ट आइडि कार्ड स्टुडेन्ट्स नंगौना स्टुडेन्ट लब्रा स्टुडेन्ट आइडि कार्ड थिगानो बेखिनिया जाबाय UN एकाडेमि खैलाजुलि बिश्वनाथ आसाम established 19 बेयो एसे established एसे गोलाव लावगागा जादों बेनिखायनो बेखौ जोङो एसे बिदि खालामनो हायो नामा
बेखिनिया जाबाय। दायो डेट अफ बार्थ 0 होग्रोनो हायो खोमा जोङो 01। दायो बेनि डेट अफ बार्थखौ डेट अफ बार्थ नागिरनांगौआ 23 0 23/02/2009। जाबाय। जोङो बेखौ खनसे प्रिन्ट खालामनायनोसै दानिया। दानिया जोङो प्रिन्टआव थांनोसै।